खुलुमबाय। गिबियाव निउज पर्टेलनिसिम गोजोनग्लायनाय थाबाय। गाबोन 29, 30, 31 डिसेम्बर बे सानथामनि हाबाफारि लानानै सोरां मन्जु थियेटारा न'दुवार हालामनि जयसिद्धि गामियाव हरथामनि थांखि लानानै फावथिना दिन्थिफुंनो थाखाय आगान सुरबोगोन। बिथांमोननि आगान सुरनायाव सतिया समष्टिनि एक्स MLA प्राणेश्वर बसुमतारी बिथाङा बे सोरां मन्जुनि थियेटारनि हरथामनि फावथिनाफोरखौ टिकेट लायालाबानो बिना फैसाजों गावसोरनि जायगानि रायजो राजाफोरखौ दिन्थिनो होननानै हाबाफारि लादों। जोबोद गोजोनथावनाय बाथ्रा। बिथांनि बेबादि हाबाफारि लानायखौ दुलाराय बर' फावथाय नायबिजिर आफादा सोरां मन्जु थियेटारनि जानानै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जों खावलायो गाबोननिफ्राय जानो गोनां शुक्रबार, शनिबार, रबिबार बे सानथामनि जामसे फावथिना दिन्थिफुंनायखौ जयसिद्धि गामिनि खाथि खाला थानाय रायजो राजाफोरा नायफैगोन। जोंनिफ्राय खावलायनाय थाबाय। गोजोनथाव मोनसे खौरां। बे गोजोनथाव खौराङानो जाबाय थांनाय 1974 मायथाइनिफ्राय दिनैसिम 2023-24 मायथाइनि फेब्रुवारि दाननि 14, 15, 16 बे सानथामाव सोरां मन्जु थियेटारा सनाथि मायथाइ खुंनो थाखाय एबा गल्डेन जुबलिखौ खुंनो थाखाय हाबाफारि लादों। बे सोरां मन्जु थियेटारा सनाथि मायथाइ गल्डेन जुबलिखौ खुंनो थाखाय जा मोनसे हाबाफारि लादों, बेवहाय हेफाजाब होनाय बायदियै एक्स MLA बिथां प्राणेश्वर बसुमतारीया बिथांनि बे हाबाफारिखौ लादों। बेखायनो बिथांजों लोगोसे रायजो राजाफ्राबो हेफाजाब होगोन। जों आसा फारिदों, जों आसा खालामदों, जों मिजिं थिदों बिथांनि साननाया जाफुंसारथों आरो बिथांनि साननाय बादिनो रायजो राजानिफ्राय मदद लानानै सोरां मन्जु थियेटारनि बिगोमा चन्द्रकान्त मुसाहारिया गल्डेन जुबलि खुंनायाव गोहो बोलो मोनगोन आरो बिथांनि बे खुंनो गोनां गल्डेन जुबलिया मोजाङै जालांगोन। हे रायजो राजाफोर, नोंथांमोना सोरां मन्जु थियेटारनि ड्रामाफोरखौ जेरै खिथेर, सासे बिसिया साथाम फिसाय आरो हादर जौगानाय लामायाव बे ड्रामाफोरखौ नुनो मोनगोन। बे सोरां मन्जु थियेटाराव महरगिरि महरै गिबियै दङ बिलास बसुमतारी, अनसुमा बसुमतारी आरो मंगलसिं दैमारी आरो गायक महरै दङ जेरै सुजिता सैनारी आरो हादरसा बर'। मख'जाथावदि बुंनांगोन जे एक्ट्रेस महरै फावखुंग्रि महरै दङ जोंहा ज्योतिमा बर'। बेखायनो रायजो राजाफोरा बिना टिकेटाव थियेटारखौ नायनो मोनगोन आरो जोंनिफ्रायबो जोंहा
मोनसे गोजोनग्लायनाय थागोन। हे रायजो राजाफोर, जोबथायाव नायखोनो खावलायो नोंथांमोना सुतिया समस्तिनि एक्स MLA बिथां प्राणेश्वर बसुमतारी जा नाजानाय बे नाजानाय हेफाजाब होफैथों आरो होफैगोन बेखौ आसा खालामनानै दिनैनि जोंनि बे ABDRS एबा सोरां मन्दिर थियेटारा नोंथांमोननि खाथियाव गोथारै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बड'सा फिल्म प्रडाक्शननिफ्राय क्रिसमास आरो गोदान बोसोरनि गोजोन हामलायनाय बावहरबाय। गोजोनथाव खौरां, रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय फैगौ गोदान बोसोरनि 2 जानुवारिनिफ्राय 20 जानुवारिसिमनि थाखाय सिगांनि बेसेननिफ्राय खम खालामनानै आलायारन सावथुनखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गोसो गोनां रायजो राजाफ्रा गोदानै होनाय नैबे गाहायनि नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरनो हागोन। गुरै खावलायहरनाय नोंथांमोनखौ फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिमल' बुकिं खालामनो थाखाय कन्टेक्ट नाम्बार होनाय जाबाय। नैबे मबाइल नाम्बार 8453766183 नङाब्ला 9678616741 7896298145 आव